मोनसे गोजोनथाव फोसावनाय। नोंथांनि जानायनि खाबुनि थाखाय सांसारियाव गोदानै गंसे बाजै हटेल बेखेवबाय। क'क्राझार सोहोराव थानाय बयनिबो गोसोखौ बोगथाबनो हाग्रा बाजै हटेला दावबायारिफोरनि जानायनि खाबुनि थाखाय आरोबाव आलादायै गावनि दालाइसा महरै कामरुप जिल्लानि सांसारिनि दराकहरायाव गंसे गोदान बाजै हटेल बेखेवबाय। गोदानै बेखेवजानाय बे बाजै हटेलाव बर'नि दोरोङारि ओंख्रि जेरै नारजि दोलो, नारजि अमा, अनला ओंख्रि, सबाय ओंख्रि, अमा बेदर, बोरमा बेदर, हांसो बेदर, लकेल दाउ, अमा बिबु बिथै, साम', खुसिया, लकेल ना बायदि बायदि गोथाव ओंख्रिजों लोगोसे लकेल माइरंफोरनि ओंखामखौ नोंथाङा सांसारिनि गोदानै बेखेवजानाय बे बाजै हटेलाव जानो हागोन। नोंथांनि खाबुनि थाखाय बेखेवजानाय बे गोदान बाजै हटेलनि दरजाया नोंथांनि थाखाय जेब्लाबो गेवनाय थागोन। नोंथाङा बे बाजै हटेलनि बागै आबुङै सुलाद लानोब्ला नैबे जानबुं नम्बराव लानो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8142988308 एबा 813605557777।